खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा अमर सिंह ब्रह्मखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों। अमर सिंह ब्रह्म जाय अमर सिंह ब्रह्मआ बे समाव बोरिमाखा मडेल गभर्नमेंट कलेजाव बे समाव बेवहाय बर' आयदा गैयैखौ लानानै बिथाङा सोंखारिदोंमोन, खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन। बिथांखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा थामहिनबा बे समाव सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारिया रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोनदों। बे समाव अमर सिंह ब्रह्म जाय अमर सिंह ब्रह्मआ बे समाव बोरिमाखायाव थानाय बोरिमाखा मडेल गभर्नमेंट कलेज बे कलेजाव बर' आयदा गैयैखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। बिथाङा ससियेल मिडियायाव समाजारि बिजोङावल' बाथ्रा बुंनो हागौ। बे समाव बिथाङा गावखौ हाइलाइट खालामनो थाखाय सानफ्रोमबो बिथाङा प्रेस मिट होनानै बाथ्रा बुंबाय थायो। नाथाय बिथांमोन बायदि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस मिटनि थाखाय बा ससियेल मिडियायाव हाइलाइट जानो थाखाय बे समाव बाथ्रा बुङा बा बे समाव समाजारि बिजोङाव फैया। नाथाय बर' हारिनि थाखाय बर' बिजोंनि थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय दं आरो मावबाय थागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बे समावनो सोमावसार बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारिया गोख्रों बाथ्राजों बुंथिदों। गोख्रों बाथ्राजों अमर सिंह ब्रह्मखौ बेफोरबायदि नाबां जाबां बाथ्रा बुंनायनिफ्राय बर' हारिनि बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों बिथां सोमावसार बसुमतारिया। आरो बे आयदाखौनो लानानै बिथाङा बुंबावदों। बिथां सोमावसार बसुमतारिया बुंदों जे बेहाय बर'मा बाक्सा जिल्लानि बोरिमाखा मडेल गभर्नमेंट कलेजल' नङा, बेनि अनगायैबो बालिपारा आरो दुधनैयावबो बेफोरबायदि जेंनाया दं। आरो बेनि थाखायनो बे समाव 29 आगस्ट 2023 बे समाव आसाम सरकारनो बे समाव मोनसे मेम'रेन्डाम गथायदोंमोन, गोसोखांलाइ गथायदोंमोन। आरो बे गोसोखांलाइयाव रोखायै लिरनाय दंमोन दे बे गोसोखांलाइनि गेजेरजों बे जायगायाव थामहिनबा बे आसामनि गुबुन फरायसालिमाफोराव बे समाव बर' आयदाखौ लानांगौ होननानै रोखायै बेवहाय लिरनाय दंमोन। आरो जाय बाथ्राखौ लानानै आसाम सोरखारा बे बिफानखौ बा बे आयदाखौ नोजोर बोदों आरो बे समाव बे आयदाखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ बा मेम'रेन्डामखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामदों। आरो फैबाय थानाय समाव नैबे समाव MCC दा थामहिनबा मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय बे थाबथानानै दं, अन प्रसेसआवनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बे बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। आरो बिथाङा बे समाव अमर सिंह ब्रह्मखौ रोखा बाथ्रा बुंदों जे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आसि थुनाङा होननानै बाथ्रा बुंदों। बिथांनि सिगांनो बर' हारिया सानदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे खौरां मेलनि नङा, बेनि सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावखादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2 बोसोर सिगाङावनो बे बाथ्राखौ साननानै खामानि मावखादों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां सोमावसार बसुमतारिया। बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। बर' फरायसा आफादनि गायमाखौ बड'फा हाउसनिफ्राय जों मोनसे खौरां मेल लानाय जादों। बे हाबाफारियावनो आंजों बाहागो लानो हादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि रन्जित नार्जिनारि आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि निथुल बसुमतारि आरो बेयाव खौरां गिरि लोगो नोंथांमोन। दायो ससियेल मिडिया आरो माखासे खौरां बिजोङाव मोनसे गोसारबाय थादों दि गभर्नमेन्ट मडेल कलेज बाक्सा जि बोरिमाखायाव थानाय, दा बेयाव बर' आयदा बेयाव गैया, बेखौ ससियेल मिडियायाव गोबां बुंदों। आरो बेखौ लानानैनो जोंनि गोबां मानसिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ बिनि सायाव जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बेखायनो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क्लियारै जों बुंनो नागिरदों दि बे गंसेल' नङा, आसामाव 3 बर' फरायसाफोर फरायनाय जायगा, जेरै बालिपारायावबो बेबायदि मडेल कलेज गंसे दं आरो दुधनैयाव थानाय मडेल कलेज, बे 3आव बर' सिगां बेयाव गैयामोन। आरो दा बेखौ लानानै जोङो थांनाय 29 आगस्ट 2023 मायथाइयावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानबेरां बिथांजों ब्रह्मपुत्र स्टाफ गेस्ट हाउस जि उजान बाजाराव थानाय गुवाहाटियाव बेयाव सावरायदोंमोन। आरो बेयाव सावरायनानै बे माइनुट्सआवबो बियो ओंखारदोंमोन। बेयाव माइनुट्सआव बे 9 नम्बर माइनुट्सआव बेयो ओंखारनाय दङ। बे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
जोङो बिथांमोननो बे खोथाखौ फोरमायनायाव बिथांमोना बिनि थाखाय अलरेडि माइनसआवबो ओंखारबाय दि बेयाव पस्ट क्रिएसननि थाखाय बे माइनसआव बियो ओंखारदों आरो बेनि थाखाय खामानिखौबो मावबाय आरो जों बेखौ मुभ खालामदों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुभ खालामनानै दायो बियो आसामनि हायार इडुकेसन डिपार्टमेन्टनि जि सेक्रेटारि नारायण कुमार बिथाङा बेखौ एप्रुभ खालामबाय आरो बियो जोंनि मिथिनायाव जों रिपर्ट लानाय बियो फाइनेन्सआव नांथानानै दङ नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि थाखाय इलेक्सननि थाखाय बियो नांथानानै थाबाय आरो बे इलेक्सन जोबनायनि उनावनो नैबे पस्टआ क्रिएसन जागोन दा बेखौ लानानै रायजो राजा बिथांमोना गोनो गोथो जानांगौ गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सानैसो मानसिफ्रा बिदि सोंखारिनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो बेजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जों खावलायगोन बेयाव बर' आयदा बेयाव होआखैब्लाबो बिथांमोना बेयाव मुं थिसननो हागोन आरो बर'खौ लानो हागोन दा बेयाव गोनो गोथो साननांगौ गैया बर' लानानै बेयाव फरायनो हागोन आरो बिनि उनाव बिनि पस्टआ क्रिएसन जागोन बेखौ खुनु गोनो गोथो जानांगौ गैया दा बेखायनो जों खावलायगोन दि बे बर'नि बिदि माहारियारि आफादखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिदि मावाखै जोंखौ जेबो खामानि मावाखै होननाया बे गोरोन्थि जादों दा बिथांमोना जेबो थयथ' मोनालासे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिदि जेबो मावाखै होनना बुंनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बिथांमोना जेबो इनफरमेसन गैया एबा मिथिया बिदि मोनसे सानजानाय बे लाजिनांथाव बिथांमोननि थाखाय दा बेखायनो बिथांमोना गभर्नमेन्टखौ मा बुङो बुंबाय थानो हागोन गभर्नमेन्टखौ बुंथों गभर्नमेन्टआ मा बुङो गभर्नमेन्टआ मावाखै बेखौ बुं नाथाय बेबायदि माहारि आरो आफादखौ बिदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनो बेखौ बिथांनि बे गोरोन्थि एबा रं बिथाङा इनफरमेसन हयथ' लायाखै दा अमरसि ब्रह्म मानगोनां बिथाङा दि नैबे माइनसखौ सिगांनो ओंखारनाय दि 29 आगस्ट 2023 आवनो जों बे इनफरमेसनखौ मोननानै जोङो बेखौ गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेखौ मुभ खालामनाय आरो बिथाङाथ' गंसेल' कलेजनि खोथाखौ बुंबावदों माने बाक्सायाव थानायखौल' नाथाय जों बाक्सायावल' नङा बालिपारायाव आरो दुधनैयाव थानाय कलेजनि खोथाखौबो जों रायखांबावना जों मावदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो सोलोंथाइनि फारसे खामानि मावदों दा राजखान्थियावल' जों नांथाबनानै थायाखै दा बिथांमोना राजखान्थियावल' नांथाबना थानायखौ जों नुदों दा बिथांमोननि गोरोन्थि जागोन मानो होनबा जों जिखुनु खामानिखौ मावोबा जों गोबां खामानि मावो नाथाय बिथांमोन बायदि जोङो प्रेसमेट एबा मिडियाफोरावल' खोन्थानानै जों खामानि जों मावनायखौ जों नागिरा दा जोङो ओरैनो ससियेल मिडियायावल' जों दिन्थिनानै जों मावा खामानिखौ जों गोबां खामानि बिदि ससियेल मिडियायाव फैयोबो जों खामानि गोबां मावो जों आरो खामानि मावो जितु जों बिदि बुंनाबो लानो जों नागिरा नाथाय बिथांमोना जोंखौ मावाखै होननानै जिबायदि सोंखारिदों बेखौसो जोङो बुंदों दा बे माइनसखौ बिथाङा नायथों आरो माइनसआव बियो ओंखारबाय दा बेखौ नायबा बिथाङा क्लियार जागोन आरो जोङो बिथाङाथ' मैया दाख्लैसो नुनानै बुंबाय जों बिनि सिगांनो बेखौ रायलायखानाय आरो बे डिपार्टमेन्टनि थाखाय जि फाइल प्रसेस बियो दायो मुभ जागासिनो दङ बेखौबो जों दायो खबर लाजोब्बाय दा बेखौ जों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों जोङो रायलायबाय मैया दा बिथांमोना बुंदों जे फरायसाफ्रा बेयाव बर' आयदा लाना फरायनो हागोन बे इलेक्सननि उनावनो बेयाव पस्ट क्रिएसन जागोन आरो पस्ट क्रिएसन जाबा बर' बेयाव फैगोन दा बर' फोरोंगिरि गैया होननानै बर' फरायनो मोननाय नङा बे नङा बे बर' फोरोंगिरि गैयाबाबो लाथ'नो हागोन नाथाय जेब्ला पस्टआ क्रिएसन जागोन अब्ला फैगोन दा बेखायनो बिथांमोनखौ बेबायदि सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौ बुंदों आरो बिथांमोना इनफरमेसनखौ एसे मोजां लानानै खोथाखौ बुंनांगौ बेबायदि जाङा हसिया मिथिया हुसिया दि बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावाखै होननाया बिथांनि बिराद गोरोन्थि दा बेखायनो बिथांखौ जों सोंखारिदों दा बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आंथ' बिथांखौ सिगां मिथियामोन बा दैदेनगिरिबो होनना आं बुङा जेरावबो नुफेरखायाखै आं उनावसो मानसिफ्रा मिथिदों बिथाङा सासे बिअ मोनबा आजिरा मोनबाय दा बिथाङा माने गावखौ जाथिनि खामानि मावग्रा गोबां बुंदों नाथाय जों बिदि हयथ' दैदेनगिरि जाफेरनायबो नुवाखै दा बिथाङा थोंजोङै बिथाङा राजनितिआव नङाबाबो बिथाङा राजनितिनि माने मुलाम्फानि थाखाय बा राजनितिनि एजेन्ट बायदि बिथाङा गोबां खामानि मावदों दा बे मैयानि जोंनि जि फोसावनाय जि मोनसे ससियेल मिडियायाव गोसारनाय बे बाक्सानि मडेल डिग्री कलेजाव बे बर' गैया होननाय बिथाङा बेखौबो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिथाङा बेखौ बुंदों जों बेखौ सानदों बेखायनो बिथाङा थोंजोङै राजखान्थि आफादावनो जयेन जानानै मावबानो जायो दा बिथाङा जुदि मावनोबा राजखान्थि आफादाव थाना थोंजोङै बिथाङा खामानि मावनोबा दा बेखायनो जों बिथांखौ बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ जों बेखौ खावलायदों बिथाङा माने सिगां जों जेरावबो नुफेराखै बिथाङा अनलि ससियेल मिडियायावल' थायो खिन्थु प्रेक्टिकेल फैना खामानि मावनायखौ जों नुवाखै दा बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनानै गावखौ हाइलाइट बानायनो बा गावखौनो माबा मोनसे खालामनो सानदोंबा बिथांनि गोरोन्थि जागोन आरो बेजों बिथाङा जेबो बिदि एफेक्ट खालामनो हानाय नङा बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ जाथिनि थाखाय सोर खामानि मावदों सोर मावाखै रायजो राजाखौ बिदि ससियेल मिडियायावल' भुवा बिदि मोनसे इनफरमेसन होनानै थगायनो हाया बयबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां एबा बयबो रायजो राजाफ्रा बयबो माने मिथिखायो एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा
बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।